ছাব্বিশ आसानाबारि कन्स्टिट्युएन्सि बै खबजाक तैबाग्लाय पुसराय गामिनि ताखक धनन्जय त्रिपुरानि बिहिक बखक दनमाला त्रिपुरा सेमालाय थांनाय बिसिव हुक हाबा खायमाने हायखिनो बलंग थांगै बलं हगै हुक सगै हुक रुगै अबा हायखिनो माइकायलायै तंलाय जामानि ताखक धनन्जय त्रिपुरा ताई बिहिक बखक दनमाला त्रिपुरा पाइथागो बियावो केतला हाय अंगै बुदुल दुलसा अंगै साग गोनांगै गुरुयै तंमानि अ बेमार फियाबा रम्बै मालिया तामो अंखा अ बेमार yang busa गोनांगै फटिक फाटाक अबा हायखिनो साल नांमा हायखेलायै yang busa खामप्रजा ताबुक नुखंगो रां बुसा करै ताखक धनन्जय त्रिपुरानि बिहिकनो ताखक धनन्जय त्रिपुरा साग खामनानि बागै अबन बागैनो लुकुरकनो खा गोनां त्रिपुरा सारंनो कयखा ताखक धनन्जय त्रिपुरा जे मानतै खकसा हिया खंनि हिया कियासो लुकुरक आनुसुबाखा हंके आनि बिहिकनो जिबि साग हामजरा रक फानतलांगै नाइमाननानो हनै खा खलायै लुकुरं थानि खा करबेखे चुबासु सानजाखा ताखक धनन्जय त्रिपुरा बिहिक दनमाला त्रिपुरानो साग हामना बागै बरनि कामिंखा 26 आसानाबारि कन्स्टिट्युएन्सिनि बिसिङाव खबजाक तुलसीगर आदि ब्लकनि बिसिङाव कलायजाक पूर्व बादलाबारि एडिसि विलेज दैबाग्लाय बुसराय कामिंनि ताखक धनन्जय त्रिपुरानि कामिं बरनि कामिंनो खरकसा ताखक बिनि मुं जितेन देबबर्मा ब ताखक धनन्जय त्रिपुरानि बिहिक बखक दनमाला त्रिपुरा दोनो साग हामिया गाइदिंगो कलायजाक हिनै कक्तमा खनाका ताखक जितेन देबबर्मा पाइथागो बरनि कामिंनि खरकसा त्रिपुरा मथानि नेता एबा लिडार न साबै खोनारिमानि यागुलो मुंसा रेसपन मालिया ताखक जितेन देबबर्मा पाइथागो ताखक जितेन देबबर्मा बरनि नुखंगो थांगै कक्तमा थुनानो नहनै कक्तमा फुंनानि बायदमा अंखा कक्तमा फुनगै लुकुरंनि थानि खागोनां माया गोनां त्रिपुरा सरं थानि केसगदा सुबास मानो हनै ताखक जितेन देबबर्मा अबा हायखिनो खा कुवार खा कतर खलायै कक्तमा थुनानो नहनै रिंगै अबा हायखिनो कक्तमा फुनुक मारि खामानि कक्तमा हांखे मनो बाक्सा बाक्सा नुखंगो चाबाया नंबाया अंगै तंजावो फेबा बरनि नुखंगो हांखे चामं नंमं करिजा ताई चामं नंमं करिनि बिसिङाव फानोसे बनि नुखं हामिया नुखं बिगिरा अंग तमानि जरा फानोसे बलंग वा बुफांबाय सलायै हक हाबा खायै चामं चालाय तंजामानिसे बरनि नुखंगो रेशन कार्ड बो एपीएल जासि बरक मिखन गानद्रि फालो ताई हक हाबा खायनो चालाय जावो फेबा बरनि नुखंगो एपीएल कार्ड न अंग तंजाखो बरनि नुखंनि रेशन कार्ड ताबुबो बीपीएल अंतोदय एबा एथक अबा हायरक ताबो खलाय जया हापानि बुखाक्तै एबा आमसानि नेतारनि बुखाक्तै आमसानि नेतारनो दायित्व बगै जागो अंचल कमिटी रिजनल कमिटी अबा हायखिनो कमिटी खावै जानजानि बाजानो याफारियो निनि कामिंनि जों जालंनो नायदि निनि जों दालनि सकदुरंनो बुजिदि हिनै अबा हायखिनो चंगैरिमा फानोजे बुजिनाय गैरै जे नेता हेंजागै तंनायरो अबा हायखिनो गलकै तंजाखो त्रिपुरा सा कामिं आमसानि लुकुरक बुइनिले रां पैसानि बागै वानाया बौनिखाय बिहिक साग हामिया बिहिकनो बाहायकै साग हामिना अबनो वानाजाक ताखक धनन्जय त्रिपुरा बिहिक दनमाला त्रिपुरानो साग हामना बागै या फावो रां खकसा करै साग हामनोवै मानिया डक्टर काहामतलाङै मानिया डक्टर काहामतलांना बागैनो लुकु खागोना रंथानि चुबासु सानजाखा जदिनो त्रिपुरा सा लुकुरक माया गोनां त्रिपुरा सारक चुबाना मुसुङै तंखा हांखे नरक बचुबा हरैमानो ताखक धनन्जय त्रिपुरानि एको नाम्बारो नरकनो जों ताखक धनन्जय त्रिपुरानि एको नाम्बार चिनि कक टिभिनि टिभि स्क्रिनो रिउ रिवानो नायतोंदि जया करै चिनि कक टिभिनि बिसिंतै ओ मांफ्लिनो भिडिअ रिपोर्ट चिनि कक टिभि।